गाइसमोन दिनैहाय जोङो फिथा बानायना जानो नागिरदों आरो रुमाव नैबे बिथाङा बानायगोन लोगोरिया मा फिथा होनो नोंथां बेखौ फिथा हमनाय हमनाय फिथा फिथा हमनाय बानायनो नागिरदों आं रोङाहाय कुकाराव सावगोन बेयो गाइसमोन नैबे गिलासजोंनो सावगोननो बेयो आं खावफेराखै रोङा माने बे लोगोआ सावगोन आरोना नायलांसै माबायदि खावो बिथाङा माबायदि बानायो नायनोसै माबायदि जायोना गोथाव जायोना जाया बेखौ मा खालामगोन ओमफ्राय दा सिबिनायलाय सिबिन होनानै हमगोन आरो ना कुकारावहाय हमगोन नैबे गिलास माने काप आरोना बेयो कफि काप कफि माने साहा लोंग्रा फलङो हाव कुकारनि खमान फलं आलाय हाव सुनानै फलङोबो फलंनानै सोआबा इदिनो इथिं खपर फायोना इदि खपराव ओमफ्राय मोनगोन आरो इखो ओरै सोबाय सोनानै ओमफ्राय सायाव प्लेट खोबना होबाय आच्छा आं रोङामोन दिनैसो मिथिबाय दा सावनायखौ नायनोसै माबायदि सावो दाखोनथि नोंथांमोन इदि सुनानै दायो हरनि 9:40 जाबाय 9:40आवहाय जोङो सावनो होनना जगर लागासिनो आरोना जाथ'वाखैनो नों मा भिडिअ कल बानायदों नामा आंखौ दा देखायखा अबस्था गाज्रि जाजोबना दं लोगो गाइसमोन नैबे ओमफ्राय नैखिजाय नैबे ब्रयलार बेजों आरो अनला खारै ब्रयलार बेजों आरो अनला ओंख्रि बानायगोन ना दिनै लोगो फैदोंना आब' अनला ओंख्रि संना होदो नों नै बिब' जानानै एसेबो मावा बे देरसिन बिब' बे आंनि गाइसमोन मा देखायगासिनो दं अलसिया नङा आङो अनला ओंख्रि संनो नागिरदों भिडिअ बानायदोबाबो आं मावगोन गाइसमोन आं अलसिया नङा नोंगोना आलाय आं जनानै थाग्रा नङा दे दासिमबो जायाखै बे ओमफ्राय आं नैबेहाय अनला ओंख्रि संसै आरोना गेसआ नैबे डेक्सआव दंमोन ओमफ्राय जोङो जिरायनानै संनोसै होननानै गाहायावहाय बोख्लायजोबना लाबाय गेसखौ ओमफ्राय दा बेवहाय आङो अनला ओंख्रि संग्रोनोसै आरोना बेहाय गाइसमोन बेहाय आङो दा अनला ओंख्रि बानायहोलांसै बेसे दुखुथिया खाफाल रुमावहाय सान्द्रिबो गैजाबावा बबाव मा मावना जानो नागिरदों नै बेसोरिफोरा नोंथां खबरा मोजां खस्थ' खबर मोनदों रामर' अनला ओंख्रिजों बानायगोन आरोना गाइस नायलांबाय थाब्लानो जाबाय इथिं अनला इथिं आरो फिथा नामा हरनि गाइसमोन जिरायनासो मावगासिनो नै गासैबो संग्रायाबो जिरायना संबावदो नै गाइसमोन नै बहाय आं बिदि जिरायना दं ओमफ्राय Ozia ini Oma burung sudah ada broiler aja ngasih dia tersembrani महरानो बोरैबा जाबाय हरनि रस्ता नालाय दा हर जादों नालाय उन्दुनो ओंखारनाय मानाय
बेसोरिफोरा टेन्टाव मावगासिनो मालायफोरा मुगासे मोनदोंबा जोंहा दासो नामा टेन्टाव मावगासिनो बेसोरिफोरा उपाय गैया आरो फिथा जानो लुगैना सान्द्रिबो गैया बिदि मावबाय अबस्था जीवन सिगोन नै दा ग्लासखौ फलंनानै मा खालामगोन इखो खराव सोगोन कुकाराव माबो ओइ होख्लायथारदों माथो गाइसमोन बिदि होनानै सावगोन आरोना संख्रि माबा सिनि होनांगौ सिबिङाव मा होदो संख्रि खादों संख्रिनिसो मोजां मोनो बोलोआ सिनि मोजां मोनो बिदि जों जाबोनो फैनाय सिबिं बे जानांगौलै गथ' आंलाय मा ओंखामदो ना दे बानायग्रो फिथाया बे मादो खोबगोन प्लेटदो प्लेटआ ओइ खान्था ग्लिब हाबदो दे ओंखाम जायाखै दे कल खालामदो आं माबा माबि नायनो हा gıyale फिथायानो माबासो गथा गथा सिबिंखौ खोथा होसिगोन जों दायो गासिबो बिदि बानायनानै लाबाय ओमफ्राय बेखौहाय नैबे कुकारनि नैबेहाय सोना होनाय जाहैबाय सोना नै गाइस मोनसे सफ्लंनानै लाखाबाय आरोना बेखौ ओमफ्राय बिदि होगोन जाहैबाय बिदि होबाय ओमफ्राय मादो खोबगोन दा बेयो आच्छा रोंमारगौ गथ'फोरा जायोना जाया नायनोसै फार्स्ट टाइम फार्स्ट टाइमसो दिनैबो आं मालायसायावसो मोनजायोमोन दिनै आं फार्स्ट टाइम बानायनायदो आरो ट्राइ खालामनायदो ओं आंबो समान होबानो जायो दा माने इयाव अन होबाय आरो ना अन गुन्दै होबाय आरो सोरबा रोङाबा नायना ला जाहैबाय आरोना सबबोथ' रोंखायो रोंनायालाय होमबाबो बर'नि जोंनि संनायनि स्टाइल आरोना बेलेगनि संनाय स्टाइला बेलेग जोंनि संनाय स्टाइला बेलेग जायोना आलाय जाबायो जाबायना What problem? My name is Sorola Rani naturally. oke deh जोंनि फिथाया जाबाय मोनजासिगोन जोङो बान्दा बेना ada मोनसे Guys, kan daw ko payung. Oh, nice. Panda. Gila ya Tap. Bisa ya. Kau remin tidak pernah lah guys palsu. Naide. Rara. Ibu Lebar banget sih. Jari. Full jari namanya dulu. Masa sedih saya. Terus akhirnya selesai. Selalu kamu pergi. Aku bukar nasi. Neng tadi bisa. Guys, saya bisa berani. Orang baju mini tahu bisa udah gini aja nggak? Mantap yang ini bisa soalnya ikut zana nih juniornya. Madi gade.
बरिया जादों टेस्टि ना रोंमारगौ नानिमोना रोंमारगौ गथ'फ्रा दासो जादों दा बरिया साखोना हादे ओ मामा आं हाला आं जाबोनो साखा जानायखौ जाना हादे ने मा गोथाव जामारदो दा जागोन संबाय मारा हं बेहाय अनला ओंख्रिया मोनगासिनो गाइसमोन बयलारजों अनला ओमफ्राय बेहाय फिथा सावगासिनो ओमफ्राय फिथाया नैबायदि जाबाय आरोना बरिया कालारिं दासो माथो थाइदों ना नैबेखौ एसे गुसु जाबा बहगोन आरोना गुसु जाबा सौगोन बरिया जादों खिन्थु गाइसमोन जानोबो ओरैबायदि टेस्टिखा वाव order full mana order full nama कालाराबो जा बरिया दांबाय थानो ini bunga ada apa nama मोदोम खायो हाइजें बिलाइबा आं सोनो मा संनो जालायलायो ओरैनो दोनथ'लायना सोंजायो नामा सोगोन ना फरायनायाव बायो हाइजें बिलाइ होबाय गाइसमोन माबायदि yummy मा टेस्ट जामारदों आं बिराद टेस्ट आंबो गोथाव मोनदो जानानै मा टेस्टि जादों टेस्टि आंबो जानांगौ आंबो खनसे संनानै यम्मी नामा जादो जाला गाइस बे जाहैबाय केपसुल बेखौ बानायदों माथा माइरंनि अनजों आरो जेनेबा मिक्साराव देनानै बानायदों आरो बेखौ जाबाना माने कुकारनि खफ'जोंहाय बेखौ बानायनाय जादों बेखौ जाबाथाय माने ओरैबायदि बानाय माबानायफोरा खारजोबो आरो बिदिसो जानोसै आं दा याम्मी न टेस्टि जामारदो ना रोंमारगो बिथाङा गाइसमोन रोंखाङा बानायनो नोंलाय माबायदि मोनदो जानानै टेस्टि हा गोथाव मोनदो टेस्टि आंखौ भिडिअ भाइराल खालामसिगोनलै मानसिफोरा आं हरसोसिगोनलै भिडिअ आं जाबानो होना हाथाय मानसिफोर yummy बिराद गोथाव जादो गाइसमोन एया दोनजोबदो गाइसमोन अनला ओंख्रिजों ओंखाम जानोसै दा Kahina lagi. Dia mani kita tanda na. Terus apa kayak? Waduh deh, gaisman. Kamu sih semua dah. Lancar nada, ulang gitu. Kita sudah kan sana. Ada sudah update. Gaisman. दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिनाय जाबाय गाइसमोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन माने ओंखामखौ जाग्लांना बाय गुड नाइट जुबिन गार्गा बोराय थाबायदो अबे नायदो बाय ओंखाम जानायाव बाय बाय गाइस